गिबियावनो बुंग्रोनाय थाबाय लोगोफोर नैबे भिडिअखौ जोबजासे नायलां जोबजासे नायबासो बुजिगोन ओरैनो कमेन्ट खालामलाबायनाङा आरो आं मनालिसा सिस्टारनि सिं गिबियावनो बुंहरो नैबे भिडिअखौ नोंथाङा जोबोद मोजाङै नाय नङाबा नोंथाङा बुजिनाय नङा आरो नोंथाङा गोबां फासायजानो हागौ आरोना थ' नैबे भिडिअखौ मनालिसा सिस्टारनिसिम बुङो भिडिअखौ नायदोंबा प्लिज जोबजासे नायलां नोंथाङा केयारै थानांगोन आरोना माने नैबे भिडिअखौ जोबजासे नायलांथारनांगोन नङाबा नोंथाङा फासायजानो हागौ आरोना थ' नैबे भिडिअखौ जोबजासे नायलांदो मर्निं लोगोफोर गुड मर्निंथ' नंला दायो गुड आफ्टारनुन होनजागोन मानोना आंना भिडिअ एसे लेट जाबाय पस्ट खालामनाया स' नोंथांमोना दिनैनि भिडिअ थाम्बनेइलाव नुनानै माबायदि सानदों आरोना स' आं फोरमायगासिनो मा ओमफ्राय नोंथांमोना थाम्बनेइल नुनानै एसे कनफिउज जादों जानांगौ मनालिसानि मा ओंखारलायखोलै भाइरेल होनलायनानै थ' भिडिअखौ जोबजासे नायलां जोबजासे नायबासो बुजिगोन आरो मनालिसाखौथ' गासिबो सिनायखायो जोंहा मुंदांखा फावखुंग्रि एक्ट्रिस आरोना गासैनिबो फेभरेट आंनिबो फेभरेट मनालिसा हाज'वारिया जाखांफुनाय ओमफ्राय बे भिडिअखौ जोबजासे नायलांदो लोगोफोर बे भिडिअआनो जाहैबाय जेबो निउस भिडिअ नङा आरो रावखौ आं जावनाय भिडिअ नङा माबानाय भिडिअ नङा आरोना आं जि भिडिअ बानायो माने सोरनिबा मोजांनि थाखायसो माबानि थाखायसो बानायलाबायो जिहेथु जों बर'फोरा सेंग्रा एबा सिख्ला रावबो गाज्रि लामाथिं थांनाङा आरोना बेबायदि भिडिअ बानायो आङो थ' नोंथांमोनानो जाय भिडिअ नायो बुजिखायो ओमफ्राय गोदान भिउवार्सफोरा बुजिनाय नङा थ' भिडिअखौ नायलांदो नैबे मनालिसानि भिडिअआ जेबो भाइरेल भिडिअथ' नङा नाथाय सासे इउटुबार आरोना सासे इउटुबारा ओरैबायदि जावदो आरोना माने बे मनालिसा एक्ट्रिसा माने एक्ट्रिस नालाय ना गोजान गोजान जायगाफ्राव बेरायनो थाङो फटक लायो जेरै जों दा सोरबा एक्ट्रिसखौ नुबा एक्टरखौ नुबा एबा इउटुबारखौ नुबा माने फट' लायो आरोना थिग बेबायदिनो मनालिसा एक्ट्रिसा माने सासे सोर बेखौ आंबोथ' सिनाया बिदों सासे गुबुन हारिजों बारायना एसे आंनि फट'खौ होना दोननाय बेबायदि फट' लादोंमोन आरोना स' बेखौनो नुनानै माने गोबां मानसिफोरा फेसबुकाव कमेन्ट हरदों मानो होननानै बर' हारिजों फट' लानो गारनानै गुबुन हारिजों बेबायदि फट' लानाया जोबोद लाजिथाव होननानै बेनिफ्राय सासे इउटुबाराबो बेखौ गोबां भाइरेल खालामगासिनो आं इउटुबारनि नामखौ बुंथ'ला जुदि माबा मोनसे गोरोन्थियाव माबा मोनसे जायोबा आं बे इउटुबारनि नामखौ बुंनो होगोन आरोना माबा मोनसे जुदि नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरोबा सोर मिथिनो लुगैयोबा नेक्स्ट भिडिअ लाबोनो हागोन स' मनालिसाया बेबायदि फट' लादोंमोन आरोना माने जों बर' हारिखौ लाजिफोनांनो सानदों नामा बेबायदि गुबुन हारिजों फट' लानानै जुदि बर'आ जुदि जों बर' सेंग्राया मनालिसा एक्ट्रिसजों बेबायदि फट' लानायमोनबा जोंखौ मनालिसा एक्ट्रिसा मा बुंगौमोन एबा गुबुन एक्ट्रिसानो जों बर' सेंग्राफोरखौ मा खालामगौमोन होननानै बुंदों आरोना कमेन्टफ्राव स' बेफोर जेबो भाइरेल भिडिअ नङा आं जिहेतु इउटुबारखौ बुंनो लुगैयो बेबायदि भाइरेल खालामनो नाङा जिहेतु मनालिसा एक्ट्रिस गावनि पार्सनेल खोथा थायो आरोना माने फट' लायो लाया स' बेखौनो माने गोबां भाइरेल खालामदो सासे इउटुबारा जिहेतु आं नै भिडिअखौ लाबोदों माने बेबायदि खालामनाङा आरोना जोंनि एक्टर एक्ट्रिस बिराद डाउनाव खोलैनो थांनो नागिरबाय दं माने मानसिफोरा बेनिखायनो आं बुङो जे बेबायदि भिडिअ खालामनाङा आरो बेबायदि कमेन्ट खालामनाङा ओमफ्राय नोंथांमोना मा कमेन्ट हरो बुं मनालिसा एक्ट्रिसा सोरनि फेभरेट आरो बेबायदि माने कमेन्ट हरदों आरोना मानसिफोरा दा मनालिसाया फेसबुकाव होदोंमोनदां आं बेखौ फट'खौ माने बेबायदि माबानाय फट'खौ होदोंमोनदां आंबो नायाखै आरोना मिथियाखै बेनिफ्राय आङो बे सासे इउटुबारनिफ्रायसो नुबाय आरोना बेबायदि कमेन्ट हरदों आरोना कमेन्टफोरखौबोथ' नायदों नोंथांमोननि स्क्रिन होखाजोबदों आं माने गुबुन हारिजों बेबायदि देखायनो लाजियाखै नामा सासे एक्ट्रिस जानानै माबा जानानै होनना बुंदों आरोना दा मा बुंनो आरोना आं जेबो बुङा थ' नोंथांमोनानो मा बुङो कमेन्टआव फोरमायहरदो आरोना थ' बेनोमोन थ' बेकग्राउन्डआ एसे बोरैबा खोनाबाय लोगोफोर दिननि भिडिअ बेनो आरोना थ' आं बुंनो थांनाय बायदिबा आंनि भिडिअ बानायनाय जाहोनानो जाहैबाय जों बर' एक्ट्रिस एबा जों बर' हारिखौ रावबो डाउनाव खोलैनाङा आरोना जों बर'फोरा जुदि सोरबा बर' सिख्लाजों बा सोरबा बर' एक्ट्रिसजों बेबायदि फट' लायोबा जों बर' सेंग्राफोरखौ मानो गाज्रि बुंना रायो दा जों गुबुन हारिजों जि बेबायदि फट' लादो थारमाने गुबुन हारिनि मेगनाव माने बे मेगन सिगाङाव माने फट' लाना खिथिदों माने बर' सेंग्राफोरनि सिगाङाव बेबायदि खिथिदों आरोना माने बेबायदि कमेन्ट खालामहरदो ओमफ्राय बर' सेंग्राफ्रा गोबां दुखु मोनदों आरोना थ' बर' हारिनि एक्ट्रिस जानानै फेमास एक्ट्रिस जानानै गुबुन हारिजोंसो बेबायदि फट' लानो मोनबाय आरोना होनना बुंदों आरोना थ' बेनोमोन आरोना दा बेबायदि मेगन जाखायो सोरबा फेमास जाबा बेबायदि मेगन सानाय बाथ्राबो नङा आरोना बुंनायफ्राबो एसे राइट्स दङ
आंनि बायदिबा आं रावनिथिबो जानानै बुङा गाज्रि मोनलायनाय जागोन एक्ट्रेसथिबो आङो लोगो जाना बुङा सेंग्राफोरथिबो आङो लोगो जानानै बुङा आङो बेबायदि भिडिअ'आनो जाबाय जे जों बर'फोरा रावबो नांलाय खमलाय खालामनो नाङा आरोना माने एसे मोजाङै था जों बर'फोर जावलाय थाबा माने डाउनाव जागोन आरोना बेबायदि आंनिया साननायबा दा नुवाखै आलफ्रिदानो माने सासे मुंदांखा इउटुबार माने गोजान जायगायाव थांनानै माने भिडिअ बानायो आरोना स' गुबुन सिख्लाफोरजों माने फट' लानाय भिडिअ लानाय दोङो खानैसो आं कमेन्टआव नुदो ओरैबायदि गाज्रि बुंदो माने नोंथाङा फेमास इउटुबार जानानै बेबायदि गुबुन हारिजों मानो बेबायदि देखायलाबायदो लाजिया नामा माबाया नामा होनना बुंदो आरोना मोना बे इउटुबारा सोर मिथिनो लुगैदोंबा कमेन्टआव फोरमायहर आङो नेक्स्ट भिडिअफोराव खिथाहरगोन आरोना आरो मनालिसा सिस्टारनिसिम बुंहरो नैबे भिडिअखौ नायनानै गाज्रि मोननाङा आं नोंथाङा नुवाखैबा क्लियारिफिकेसन भिडिअ सोनो फैदो नोंथांखौ माने ओरैबायदि जावदो आरोना सासे मानसिया बेनोमोन आरोना आंनाव मनालिसा सिस्टार ओरैबायदि जावदो थ' नोंथाङा एसे सेबै था जिहेथु माबा मोनसेफोर ओरैनो भाइरेल खालामला बायगोन आरोना नंखाय दायावनो माबायावनो बेखौनो आं बुंनो फैदोंमोन आरोना भिडिअखौ थ' गाज्रि दा मोनसे दे गासैबो दायो आं बेखौनो बुंनो थाखाय भिडिअ बानायदों लोगोफोर दा बेयो जेबो भाइरेल नङा दा आं भिडिअ बानायाबा जे किसुमान मानसिफोरा सानगौमोन ना भाइरेल भिडिअ नंमारो नामा मनालिसा बेबायदि गाज्रि मानसि नामा होननानै एक्ट्रेसखौ माने डाउनाव थांगौमोन आरोना थ' आं दा बुंना होबाय बे भाइरेल भिडिअ नङा दा गासैबोथ' मोनथिबायना थिग बेबायदिनो आरोना लोगोफोर आङो बेबायदि भिडिअ बानायनाय जायो थ' नोंथांमोना रावबो गाज्रि मोननाङा आरो मनालिसा सिस्टारनिसिम बुङो नोंथाङा एसे केयार खालाम आरोना माने जितु फेमास एक्ट्रेस जादों नालाय खायफा मेगन गोसाथ' थाखायो गासिबो मोजां मानसिबो थायो गाज्रिबो थायो बेनिखायनो बुङो आरोना केयारै था फट' लाबाबो नोंथाङा फट' लाजायो बाट एसे सेफ फट' लागा आरोना माने नोंखौ दा जेरै मेगन होदो मानसिफोरा माबा होदो माने डाउनाव मोनसे सासे मानसिखौ डाउनाव खोलैनो थाखाय 1 सेकेन्डनिबो खामानि नङा माबा मोनसे दाय खालामनानै 1 सेकेन्डआवनो भाइरेल खालामहोनो हायो आरोना माबा मोनसे जाहोन खालामाबाबो नों माबा मोनसे फिसा दाय खालामबानो बेखौ माने ओरैबायदि दुखुआव खोलैगोन आरो ओरैबायदि दायाव खोलैगोन माने मा बुंनो आरोना 1 सेकेन्डनि खामानि नङा माबा मोनसे दायाव खोलैनो गोनांबा मोनसे फिसा दायनि थाखायनो एकदम गिदिर खामानि मावनो बिराद हायो आरोना बिराद सुबिदा दोङो दायाव खोलैनो थाखायबा खिन्थु माबा मोनसे मोजां खामानिनि थाखाय नोङो 1 सेकेन्ड नङा 1000 बार खामानि मावबाबो हाया मालाबाबो गाज्रि खामानियाव नोङो 1000 नङा नों 1 सेकेन्डआवनो खामानि मावबानो गाज्रि लामाथिं नों खोलैनो हागोन नाथाय 1000 बार खामानि मावबाबो नोङो मोजां खामानियाव खोलैनो हाया बेनो आरोना थ' आंनि भिडिअआ बेनोमोन लोगोफोर सोरखौबा लानानै सोरखौबा माबानानै रावनिबो लाइफआव हाबनो नाङा संसारा गासिबो एखे गासिबो मानसियानो गासिबो एखेयानो जायो सोरबा फेमास जायो सोरबा डाउन जायो नों डाउन मानसिखौ फेमास खालामनोसो नाजानांगौ सोरबा फेमास जादों बेखौ डाउनाव खोलैनो नाजानाङा बेनो बाथ्राया आंनि बुंनाया बेनो बेनिफ्राय गासिबोथ' बिदि जाया गासिबोथ' बिदि समान नङा गासिबो सनमान खालामनो रोङा बिब' बिनानाव आजिखालि एकदम सिनायला आरोना फेसबुकाव माबायदि मा भाइरेल खालामनो हायो माबायदि मा बुङो बेनो आरोना स' आं बाथ्रा बुंबाय थाला बाराद्राय भिडिअ गोलाव जाबा नोंथांमोना नायनो गाज्रि मोनगोन दायो नोंथांमोना बुंहरदो मनालिसा एक्ट्रेसआ सोरनि फेभरेट आरो आंनिबोथ' 100% फेभरेट होनना बुंजायो दा आं बुंनाय बायदिबा मनालिसा सिस्टारल' नङा गासिबो सिस्टार सिख्लाफोरखौ बुंनो सानदों आङो माबा मोनसे फेसबुकाव फिसा खामानिबाबो गाज्रि फट' एबा माबानायफोरखौ नागारनांगौ आरोना मानसिया माने नोंदो लोगोआव थाफानाय बायदि होननायानो जायो नों माबा मोनसे फिसा खामानि गाज्रि मावबा 100% भाइरेलाव थाखाथारो बेनिखायनो सिख्लाफोर गोसोआव ला गावनि माबाखौ बिमा बिफाखौ अननोबा गावनि लाइफखौ मोजाङै दानो लुगैदोंबा मोजाङै सलायलाङो आरोना बेबायदि फिसा खामानि गाज्रिनि थाखाय माबा नाङा मानसिफोरा फिसा मेगनजों होनायानो गिदिर जालाङो बेबायदि आरोना